लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान फिन भिडिअ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयबो नायलाङो नायनानै आरो लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। आं मोखौ खानो नागिरदों आरोना दिनै अखा हादों रावबो गैया न'आव ओंखायनो खानो नागिरदों आङो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरा भिडिअखौ बयबो। हेलौ लोगोफोर माबोरै खबरा? अखा हाबाय दङ आरोना जों गामियाव बाना जालाबायबाय आरो बेलेग गामिफोराव जों गामियावसो जाबाङाखै बेलेग गामिफोराव जाबाय आरोना बेखौनो एसे खोन्थिदो आरोना नै अखा हाबाय दङ ओरैनो मा खालामगोन मा मागोन ओरैनो भिडिअफोरखौनो लालाबायो आरोना दसे ओरैनो। माबोरै खबरफोरा लोगोफोर मोजां ना गासिबनाबो? बेखौनो दसे लाबाय आरोना नै हाब्रु गोजा जोंहानि लामाया नै सिलाया। नै जोंहानि हांसोआ आगे ब्लेब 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 जास्ट थांबाय आरोना माबा मानैया गबाय दङ फिसाबो ओंखारबाय आरोना नायनो र' खोन्थिनि आङो। नै कयलार दाउ आरोना आंनि नै जा किउट किउटखा हांसो फिसाया। हात्ता दं इयाव आरो नैयावबो गदों बैयावबो गदों आरो। नै मोखौ खानोसै आरोना आङो नै मोखौआ इयावनो दङ लामायावनो जोंहानि खाथियावनो फोथाराव दंमोन ओमफ्रायो फैबाय नालाय माबादो खाथियावनो दर होना दोनथ'दो अखा हादोंना। बैबो मासे आरोना नैबो मासे इखौ खाहैग्रोनोसै एबारै। नै दैया गिदिरथार जाबाय जोंना लामायाव फख्रिया। खानोसै आरोना मोखौखौ मासेखौ खाहैग्रोनोसै। उपाय गैया आरोना खानो गोनां जायो रावबो गैया जाबा। खाव खाव सिगां सारनो नागिरदों गांसो मोनाखैना दैबानाखायनो फै नैयाव खानोसै मोखौ गलियानो जानाया बया जाजोबदों एबार बेयावनो खाथ'ना दोनसै आरोना। अबे दिरुङालाय? नै र' मासेखौ खाबावनोसै आरोना लोगोफोर। खायनोसै लोगोफोर मासेखौबो फिसाखौ। नै हांसोआ फैफिनबायसो आरोना जोंहानिया देवजोनि। अखा हाबावहां दे अखा खोरोमबाय दं आरोना गोसोम दाउखा बिदै जाजोब्बाय। दे नोंबो जा खेबसे फै फैदो खानोसै। मोखौ खानोसै आं लोगोफोर भिडिअखौ इखिनियावनो दोनथ'सिगोन। ओमफ्राय लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना मोखौ खाखांनानै आथिं आखाइ सुखांबाय आङो।
बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर अखाबो थाइफ्रिबाय दं आरोना अखाबो हांदो जों गामियाव नोंसोरनियाव माबोरै दं लोगोफोर खोन्थाहर अखा हादोंना हायाखै दैबाना जादोंना जायाखै जोंनि गामियाव हले जाहांबाय दै